दै साला सोरनावबासो थांदों। Oh. Thank you, thank you. Hai đây. Dखान बन्द खालामगोन ना र' थांसै। BSD block, thank you. Hi, brother, thank you so much. Kusum madam सफैनो हादों माथो थेंक इउ अनद्र थेंक इउ so much दे जेबो नङा दे ओंख्रि मोनाखै आच्छा दिनैलाय अमाजों माजों जालायखोरा
दिनैसो फुङाव ओंख्रि संनो खोन्थाहरबायलै बियो दिनै मा जाखो दाउदैसो होनो (11:30) जाबाय मानो 11:30 सङामोनब्रा बिसटि ब्र'ना सजायाखैलै र' ब्रु मारिना होनां मनिटर एस आनैसो बिसटि थांबाय खोमा आंनाव खनसेबो हाबफेराखैमोन दा नोङो ना आनैसो बे मेन चेनेलजों खनसेबो हाबखायाखैना दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों होखाबायलै गोथां जाबायना ब्लु होखाबाय आनैसो बे गोथांखौ नुवाखै नों ब्लु हो होनगासिनो नै थेंक इउ आं हले लामा थाबायनोसैलाय दिनै गरायबो लाबोआखै दिनै गेमनि लाइभ दासो होखांबाय आदसा ओमफ्राय कारेन्ट गैया होनदोंमोनलाय कारेन्ट गैया होनना बोरै होखो अन दोनबाय दे अके आनैसो दे कारेन्ट गैया दाबो आदसा जारलाराम बसुमतारिसो जाबाय होनबा आंनाबा दंना गैयाथाय बेजोंबो अन दोनबाय अके दे थेंक इउ गंनै अन दोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय
थाबायनो लुबैनानै साइकेल लाबोआखै दिनै थाबायलांसैलाय दे अनल' थाबानो जाबाय जेबो नंला आंबो सोलाबखानाय फरायनो
थेंक इउ औ दासो जाखांदों आङो कारेन्ट थांबाय आदसा जाखांनानै आरो थांबावनांगौसोलाय मोसौआव जारलायानो जुत गैया 1 हावर्स बारबायना साल्थे जानोलै बारबाय ना माथाय आं नायाखै दाबो ए जाबायथ' आरोलै दे बा जाय जायया कमप्लिट खालामखांबाय दोरोदथ'बाबो जाबाय आरोना आं होमब्लाबो दोनगोन आरोना दाथ' रावबो होनाय जाखाना नालाय दाहाय बेलासियाव नङाबा दोनबावगोन आं दा जोंना कमप्लिट जाबाय ओंखारलांनो हासिगोन आरो कमप्लिटआथ' जाजोबखासिगोन गासिनाबो दहायनिफ्रायनो नुखादों माखासेखौ गासिबो आरोना ग्रुपनि मानसिया दहायनिफ्रायनो दंखाजोबो उनाव दे हाबा दं आदसा हाबाया दाबो जोबाखै दे जेबो नङा दे कमप्लिट जाखाबायमोन जानाया बाय बाय दे अके दे गोजोननाय थाबाय जेनेबा दा थेंक इउ
अके खारनो हासिगोन दे बारथि ब्र' दा रावबो होनाय गैयाथ' नालाय आं होगोन ना होना दोनगोन आरो